लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ खुलुमनाय बावहरनाय थाबाय दिनै नोंसोरनो आङो देखायनो सानदों सिम्पोलै आरोना बरमा बाजारखौ बरमानि हाथायखौ मार्केटखौ एथ' बिदिब्ला बरमा मार्केटखौ जाय जाय नुफेराखै बिथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो बिदिबा भिडिअखौ जागायनोसै बेयो जोंहा दा बरमानि मेइन रड बिनिफ्राय खोला गालि आरोना बाजारा मेइन रडनि लेफ्ट साइडजों दा नैबेयो जों थांबाय दं दा बाजाराव गारि बारनाय माबा बारनाय मानसिफोरनि होंगो दोंगो आरो बे बरमा बाजाराव गोबां बर' आइजोफोरा मैगं फाननो माबा बेफार खालामनानै संसार जायो आरोना बे लामानिफ्रायनो गोबां दखानिफोर थायो बायदि बायदि बेफारिफोर थायो आरो बै नुहुरनाय बे गस्लाफोरा आरोना 100 कम्पानिनि आरोना बेयावबो बासिनानै लानो रोंबा जोबोद मोजां मोजां गस्ला मोनो ड्रेस मोनो बैफोरावबो खम खमावनो गोबां बासिना लानो रोंबा मोजां मोनो आरो गाज्रिबो दङ बेफोरो गस्लानि बाजार माने बरमानि बाजारा एसे लगाय मोनदेर आरोना एसे आलादा आलादा नङा बियो बे बरमा बाजाराव गोबां फरायसाफोर कलेजाव फरायनो थाफैनाय स्टुडेन्टफोरा गोबां बाजार खालामनो फैयो गोबां बर' आइजोफोरा बाजार खालामनो फैयो बिदिनो आरोना गासैबो बे बाजारावनो बरमानि साखाथि फाखाथियाव थानाय मानसिफोरा बे बाजारावनो बाजार खालामनो फैयो नैबेफोरावबो एसे खम खमावनो ड्रेस मोनो जोंनो बायो ओंखायनो दखलि फानदों मोजां मोजां बेखिनिया जाबाय मा होनो बाल्थिं खान्था साराय बेफोरनि बाजार आरो बिदिनो गेजेरावनो थालायबाय गस्लानि बाजार नोंथांमोना नायलांबाय थादो आं बुंलायाबाबो नोंथांमोना नुखाजोबसिगोन बिजा हाबलांनायखै दा जोंना दख'ना बाजार आरोना बर'नि नै दा जों मैगं बाजारखै हाबबाय गोबां बर' मादै जानाय आयं जानाय आबै जानाय मोना बे बाजाराव मैगं फानो नै गोथां गोथां मैगं आं बेखौ लाबाय नोंलाय 50 बांसिनानो गोबां बर' आइजोफोरा बेवहाय मानोना बेफार आरो फालांगि खालामनानै रायजो जायो आरो बाजार फैनाय सुबुंफोराबो बांसिनखौनो बर'बो नुयो आरोना नै दा जों मैगं बाजाराव बेरायबाय माने जों मैगं नागिरदों आरोना
नै दा जोंना बाजाराव थांनोसै ना लांगोन आरोना नै नाफोरा मोजां मोजांथार नै नाया आं बेखौ लानो सानदोंमोन नाथाय लानाय जादिया नैनिफ्राय आं ना लागोन मासे आं नाखौ बारा एसे फिसाखौ फसाया आरोना आरो बारा गिदिरखौबोथ' जानो हाया हारसिं बेनिखायनो नै थेवबोसो गिदिरखौसो लाबावबाय आरो बेहायनो सायनो होखाबाय गोदानोबो होखाबाय लानानै थांनोसै सुनानै संनानै जाहैनोल' नांसिगौ आरोना आं दा नाखौ लाबाय आरो नैबे ना बाजाराव जोंना ससेजों थाबायबोबाय दानिया थांगोन जों दाउ भाजा नै दा जों दाउ बाजाराव थांनोसै नै आं दा लकेल दाउ लाबाय बेनिफ्राय फैनानै नै दा जोङो मुजा माबा माबि आरोबाव बाजार खालामबावबाय जों दा बेखौबो लाखांबाय नै दा जोंना बाजार खालामनाया जोब्बाय दानिया जों रुमाव थांफिननोसै आरो संनानै जाहैनोसै